बरिया एकदम पारफेक्ट ओमफ्राय सोनाफोर आं बिराद टेनसनावसो दङ आरोना ओमफ्राय बिफाया फैबाथाय आङो ड्राइभारजों लाइन मारिहैनो मोननाय नंला Kalau sonaफोर आंनि जुबान दो इडिशनल थमखौ फेन किउसा बरबाय सबाय माजियाव फगमारनाय महरला सोनाफोर दामुगै ओमफ्राय फिसालाखौ स्कुलाव दोननाय फराय लानानै फैलायबाय आरो नै प्लास्टिक गोसोमाव मा हरो नङा होमबा बेदर लानानै फैलायबाय आरो ओमफ्राय सोनाफोर ओरैबायदि जाब्रायाव थांदों ना माने टिफिन बानायबाथाय बिदिनो नानै दङना स' उल्थां फाल्थां टाइमा माला थाङो मिन्थिया ओमफ्राय नै ड्रेसा नाइटि सायावनो जे थाबायनानै थाङोमोन उन्दैया हारसिङै ओमफ्राय गाव एसे टाइमाबो जाबाय नालाय बिमाया ओमफ्राय नै नाइटि सायावनो सोदेरनानै थांलायलायो आरोना आंहा न'आव थानायाव जायोना जायखिजाया बाट स्कुलाव थांनाया जेनेबा एसे डिसिप्लिनाव थांनांगौ ना जायनिफ्राय गथ'फ्रा सोलोंनो थाङो बिथिंनिफ्रायबो नोङो स्कुलावनो गथ'फ्रा सोलोंनानै फैयो जोंनाथ' अजिब भाषाबो सोलोंनानै फैबावो एखमबा गाव मोनथियैखौबो ओमफ्राय न'आव सोंफैयो बोरैथाय आं सोरखौ सोर मा दुसिबावनो न'फोरनिफ्राय खोनानानै उन्दैफ्रा बिदिनो मा बुंहैयो खोमा एसे एनै गेलेनायफ्राव बुङा बे ओमफ्राय आंना फिसालायाथ' मा बेबायदि बुंनाया मा होननाय जायो ओमफ्राय आंबो गाज्रि जायो बाट बेखौ मोनथिलायनाङा बहुत गाज्रि नों बुंनोल' नाङा नों देनां देरबा मिन्थिगोन बे गाज्रि होननानै दा बुंफ्रांबा नों लाजिगोन होननानै आङो बुजायनानै दोनो आरोना बाट मोनथिया बेस्रा माखौ मा बुङो इसिबां एलु एला मिन्थिया आंनि फिसाया जों बेफोरखौ बाहाया नालाय आरो बिमा बिफाथ' गेग्रे गुग्रु जाबाबो जों गाज्रि भाषाफोरखौ बाहाया नालाय फिसालायाथ' बुंदोंमोन माने जायोलै मा थुदोल' टाइम जासिगोन होनबाय ओमफ्राय आंबाय र' टाइम जाबाबो स्कुलाव डिसिप्लिन मास्ट बि जरुरि होननानै आङो सायावनो गानबाय आं डिसिप्लिन खालामनानै थांगोन ना होननानै ओमफ्राय गाननानै थांबाय नालाय आरो माथोआव एफाजों खरमथलायाव उरायलांखाबाय नांगौ बुस्थुखौ लानानै फैखाबायलाय एसे मुरि फुजियाबो लाबोबाय ओमफ्राय नै लाबोलायबाय प्लास्टिक गोसोमावहाय एसेल' लाबोदों आरोना सोनाफोरसो मा खालाम देखायलांनो हायो फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामो ब्लग्सखौ फुरा नायलांबानो जाबाय बेनिफ्राय आङो भिडिअखौ नायजोबथारदों दे सोनाफोर नोंसिनि हगारनायफोरखौ बाट सोरनाबा कमेन्ट खालामबोनाय जायाखै नानिखौ लानानैबो खेंख्लें आङो माबा अन खालामनानै दोनलाबायनाय जायो नालाय बेबायदि आरो सोनाफोरसो नायगासिनो दङ आंनिखौबो नायलांबानो जाबाय फुरायैहाय सोरबाफोर गोनांबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां बेल आइकनखौ दाबायानो गालां ओमफ्राय भिडिअखौ फुरा नायजोबनानैसो जास्ट खालाम आरोना ओरैनो सायावनो डिसलाइक मारनानै गालांनाङा स्किप खालामनानै गालांनो नाङा फुरा नायलांदो खिजानि आं नोंसोरखौ इन्टारटेन खालामनो हादों जानो हागौ बे भिडिअआवहाय आरोना स' नायजोबनानैसो जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइक मारनानै होबानो जाबाय आरो मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होलांदो ओमफ्राय जास्ट नर्मेलि मोजां जादों माथो होनबाथाय लाइक कमेन्ट खालामना गालांदो कमेन्टखौ हरथार आरो लाबोबाय नालाय आरो माथो बावसोनाफोर खाद्य आरिहाय नै बयल जागासिनो दं आंना मैया बिमा फिसा गानफब थांबाय दिनै आरो माथो बयल जालायबाय इसिबां गैया गैनाया सोमैग्रोनोसै आङो थाबथां सिथां खामानि मावालासे फिसा जासियाव हब्रा गेलेगासिनो बिदानि साइकेल गाखोनो सेस्था खालामबाय थायो मा खालामनांगौ साइकेल फिसा बायनानै होनोसै आंबो र' ओमफ्राय सोनाफोर दिनैनि ओंख्रिया आंना नै दय लाबोनाया देसि आरोना ओमफ्राय टमेट' रेडि लाखाजोब्बाय ओमफ्राय सारायाबो दुंखांबाय बाट बेखौ संगोन आङो बै खारायाव दोननाय बुस्थुजों माने थास' बिथ'रजों संगोन आरोना सोनाफोर मानजानो गिनानै सान्दुङाव दोनहैदों आङो दहायनो सायखांनानै सुनानै आरोना ओमफ्राय सासे लोगोआ दाखालियो कमेन्टआव हरदोंमोन बे दाउ बयलारजों थास' बिथ'रि जानायखौहाय दै गुदुंजों सुनांगौ सना होननानै बाट आङो बावबायना सान्दुङाव फोराननानै रानखांलायबाय अब्लासो आं गोसोखांबाय दै गुदुंजों सुनांगौ होननानै ओमफ्राय दा रानखाबाय नालाय आं सुला आरोना संसैल' ओमफ्राय अमा बेदराबो 100 थाखानिल' एसेल' आरोना ओमफ्राय बेजोंनो थोहोनोसै माथो खालामबावनो 100 थाखाखौथ' बुंनो थांबा आं जाजोबनो हायो बारा राइटखौसो जाबाय बान्दाराय गिदिर जाथारबाय आंना ओमफ्राय अब्लाबो राननानै जानोसै साथामल'खा नालाय जानोसै आरो एफा संनानै लागोन जों सोनाफोर संनायखौ बारा देखायलायला दाखालि थास' बिथ'रिखौ माबाजों बयलार जेरै संदोंमोन आं बिदिनो संखागोन ओमफ्राय नोंथांमोनाबो संनायखौ बिदि देखायलायबाय थाबा गाज्रि मोननो हागौसो आं जाला माला संलाबायसै स्पिडआवहाय ओमफ्राय मानजानो गिनानै टमेट'आ दिनैबो थाइथामखा बानलुखौ ज्रोम होनानै जानोसै ओमफ्राय फिसालाया बारा जायाना थास' बिथ'रिखौ ओंखायनो दालि रुखाबाय ओरैहाय फिसाजोआबोथ' दालिजोंसो जाखायो स' टेनटेने बिदि एवनानै लाखो सोनाफोरनै आङो बेखौ स्टार्टिंनिफ्राय देखायलायबाय थायासै एसे गोबाव एवनानैसो थास' बिथ'रिखौ होनोसै आरोना संनायखौ आं देखायलाबो सानदोंमोन बाट साफा सानै जाखिनि साफा सानैबाबो फंबाय बिनानावमोन आंनि भिडिअखौ नायनानै खिजानि थास' बिथ'रि ओंख्रि संफेरि थास' बिथ'रिजों अमा बेदर संनो रोङो नायनानै आंनिखौ फल' खालामनानै स' बिनि थाखाय आं एसे देखायलांसै आरोना एलु एला देखायाबाबो ओमफ्राय अमा बेदर एवनो रोङिथ' गैया आं मिथिखायो अमा बेदरखौ जेरै नर्मेलि एवो बिदिनो एवनानै लानोसै रबबाथाय जेरै बेलेग ओंख्रिखौ होयो बिदिनो थास' बिथ'रिखौ होनानै लानोसै आरोना थ' खिथाबाय आङो देखायनोसैबो एसे हालदैखौबो होनानै लाबाय दहाय एवजेननायावनो आङो सामब्राम गुफुर हाइजेंखौ हरखादों थावआवनो सामब्रामजों लोगोसेनो ओमफ्राय नै संख्रियाबो हरखानायमोन एबारना एसे
माबा खामसो जाजासे एवनोसै आरो ना ओमफ्राय बानलु गोरानखौबो हरनानै होखानोसै दसे थानानैहाय बानलु गुन्दैखौबो हरखानोसै ओमफ्राय अराहाय मिडियामावनो थागोन आरो ना नै बिदि एसे मिडियामैनो थागोन बारा बुरजा अरखौ होबाथाय माबागोन ना खामगोन बानलुखौ एसे ज्रोम जानोसै थास'नि खोथा ना मानसिफ्रा मालाय थास' बानलुखौ ज्रोम जाखायो बयबो थ' आंहाबो एसे होबाय आरो नै जाबायानो आंनाबो सान्दुङा लामनानै दोननाय थास'खौ लांसै आरो ना नै इदि गोरान जाखाबाय ओमफ्राय आङो माने दै गुदुंजों सुनो उनावसो गोसोखांदों आङो बे लोगो बुंनायखौ आरो ना अब्लाबो आङो सुवासै रानखाबाय जखन नै बेदराबो खामब्रा जाबाय नालाय थास'खौबो हरखानोसै आङो एरनानै लागोन आराम मिलायजोबनानै लाबाय थास'खौबो दसे खोबहाब एवबावनोसै बेनि आन्दारनि दैया एसे मोजाङै रानगोरथोंसै आरो ना एसे अरखौ बारायनानै होनोसै आं गेजेर एसे एरनोसै आरो ना बेनिफ्राय जेबो नङाहाय मानबावो थास'आलाय आरो मा मानखायो ओरैनो बेहा रेकर्ड दंखायो थास'आ मानो होननाय बांद्रायल'सो मानस्लाबनाङा जास्ट एसे माननायालाय आरो माथोबाव जाबानो जोबनायालाय बयबो बुङो माथो थास'आलाय एसेबाबो मानखायो होननानै ओमफ्राय सोरबा माने सोरनावबा बारा माननायखौ फिल खालामा खोमा माना होननानै बुङो आरो आं माने फिल खालामथारो आरो मानसिबो जायो नामाथाय आङो ओमफ्राय एकदम जानाय जायो आरो दाख्लैबो कमेन्टआव फैदों आंनावबो मानथारो आब' होननानै गय लाखालायनानैसो जायो जाहैयो सना बेबो आं बायदि स' एखे जागोन बियो आंहाथ' गयबो गैबावा हाइजेंसो जादों आं दाख्लैबो स' दिनैबो बिदिनो जानोसै ओमफ्राय नायनोसै मानगोन ना माना माननायाथ' मानखागोन मानो माना जानो थास' बुस्थुआलाय ना अरजाला 6-7 मिनिटनि उनावनो थास'आ रेबहांबाय नै आरामनो सोरबाफोर फल' खालामनानै संबाय बायदोंबा आरो गोरों गोरासै आरो माबाफोर मिस्टेक नुहरदोंबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय नायफ्लांदोंबा बाट आं बिदि संनाय जाबाय आरोखि ना बे मोजाङै जबथारबासो नैबे टमेट'खौ हरनोसै सनाफोरा ओमफ्राय एवै मालाय गावनि कालारा फैबायानो एकदम कालिया जमादा ग्रेट कालि होननाया सफैलायबाय जब्बायानो सनाफोर ओमफ्राय आं टमेट'खौ हरनोसै आरो ना जाबाय माने अमा बेदरासो थाव ओंखारगासिनो दङ थास'नि खुनु थाव गैला बेहाय बेखौबो एकदम खोबहाब एवनोसै टमेट' रानथाबलायनाय ओमफ्रायसो वाटारप्रुफ लागायना हरनोसै एसे जाबाय अरखौ एसे फेदेरनानै होबावनोसै आरो ना थ' एसे फिसा खालामदोंमोन आङो जाथ'बाय ओरै नै सनाफोर दालियाबो थाव सेरलाङो आरो ना दिनै ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर हाइजें देनायखौनो एसे गारलाना हरनोसै मोदोमथोंसै बानलुआ दहाय रुनायाव थाइसे रुफाखादों आङो मालाबा रुनायबो जानांगौ होननाय जादों ओमफ्राय नैबे बिथांखौबो एसे एरबाय थानांगोन नङाबा सिथाबगोन ना टमेट'फ्रा सिथाबनो नागिरो आव मानसि मोदोमखोलै सोर प्रभु बेफोरखौलाय माननायखौबो खाथिर खालामबाय थानो इगनर नायदो बापरे बाप एवथाबथारगोन आरो ना एकदम ओमफ्रायसो दैखौ हरगोन एसे एवथाबबावनोसै आङो अरखौ एसे फिसा खालामफिनबाय दहायनिफ्राय बेनिफ्राय ओरै माइरं सुगासिनो दङ आङो गैला सनाफोर बेहा जेबो ओंखारनो आरो दम गैला एकदम एवथाबथारबाय आङो नै गैला ओरै ओंखामाबो जाननानै लाबाय आरो बे थौसिनि लेथेर फेथेरखौ आख्लायनानै हरनोसै आरो ना र' बेसेबां हरनाय जायो हरबावगोन एसे नै बिदिसो थाहैनाय खालामगोन नालाय ओंखायनो राननांगौनि मोननांगौनिबो हरनानै लाबावनोसै नै आंनिया बाराबा लावबाबो गोथाव लाथाबाबो गोथाव ओंख्रियाव एरनांगोन ना होनानै लाबाय दै गुदुंसो हरखादों आङो दै गुदुंसो होखायो आं थास'फ्राव थास'बाबो दै गुदुंसो आंना एसे हरबावनोसै र' गोदौबाय था बरिया नुहांबायथ' ओमफ्राय बे बिथां मोननैया गोदौबाय थागौ माने जिखौ बुला लाहैग्रोनोसै आं एसे दहाय जि सोमनानै दोननाया दा फिसाजोबाथाय आरो मुस्किल जालायगासिनो बारा गैया बुला सुखुङाखै सनाफोर दहायबो आं गेजेराव फैनानै खननै एरफैखांबाय माने सिथाब जानो गिदों थास' बिथ'रिया सिथाबनो नागिरो ना लाथा जालांबाथाय ओंखायनो एरफैदों आङो ओंखामाबो ओरै गाबनोसै खनसे गाबबायानो साखिनाय समय जाबाय नालाय नै लालायबाय बारा साखिनो हानाय नङा दसेल' साखिनायगोन मानो होनबा गैयाना 1 थाखानिल' ओंखामजोंबो जानांगोन आरो दिनै रोसिखौ लाला आङो एसे दंबावोमोन मालाबा लानोसै ओंखामाबो मोनबाय
बरिया एकदम पारफेक्ट माननाय थानाय इगनर दसे जानानै होनसै जाबाय मोदोम हामसा मोनजोबबाय टमेट'आबो थिक थाकथार शान्ति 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 दिनैनि आलादा बाथिखौबो आंहा फोजोबनानै लाबाय ओंखाम ओंख्रिखौसो आगोल संबाय नालाय आङो दुगैनो हाथ'यैनि ओमफ्राय एसे देरि जालायबाय आरो 11टा जालायनोसै अब्लाबो बाथिखौ लागायनानै लाखाबाय 12टाथ' बाराखैना लागायनानै लाबाय आरो सनाफोर ओमफ्राय सनाफोर आं बिराद टेनसनावसो दं आरो ना बिफाया फैबाथाय आङो ड्राइभारजों लाइन मारिहैनो मोननाय नंला लाबायबो सनाफोरनो जानो थाखाय एकदम जारौ मारौ आरो ना अमा बेदरा दालि एसे लाबाय जानोसै औ सनाफोर टेनसन जादों आङो फिफा फैबाथाय आं ट्रेक्टर ड्राइभारजों लाइन मारिहैनो मोननाय नंला ना बे खलमथलायाव अमा बेदरखौ फिफाया फैबा गाव लायनो हासिगोन नालाय आहा गसिगोन हाजाराय अमा बेदरखौ आसाम ट्रेक्टर होना होनबा बेखौनो आरो आं लायनो मोननाय नंला आरो हा लायनो होफैग्रा फैबाथाय आरो माथोबाव आजादि जाबाय थानोसै आरो दा लायथ'नांबाय सनाफोर दहायनो खिथाखादोंना आं गोथाव जादों होननानैहाय थ' जानोसै आरो दा थास' बिथ'रिजोंनो बांसिन जागोन ओंखायनो दालिखौ एसे लाखादों आङो बिदिनो संनानै जा सनाफोर सोरबाफोर जाफेराखैबा बिराद गोथाव मोनो आंबो दिनै अमाजों फार्स्ट टाइम गोथावथार खुरै गिदिरावसो लाखालायबावदों एकदम अमा बेदरखौ बारा गैया ना अमा बेदरा होनबाबो गोथाव जादों एसे आरो ना सोर सोर गोथाव मोनो सोर सोर जाफेरखांखो कमेन्टआव हरबानो जाबाय गारामा एसे एरनो नागिरथारोलै आंनाव अमा ओंख्रियाथ' दंमोन बाट आं बांद्राय आइटेम संनानै जाया बिदिनो आंहा सिम्पोल मोननैफोरबानो जायो आरो ना थिनानै जानांगोन ना दङ होननानै एकदम ओंख्रि लाब्रा भाजि बाथोन जालाबायबा जानाय नङाना मालाबा जागोन आरो बाट दा जाथ'ला संनायखौ देखायनायखाय जानायखौबो एसे देखायबाय आं सनाफोर ओमफ्राय भिडिअखौ दोनथ'नोसै जायफोरा बेखिनिखौ फरायनायलांबाय गोसो गोजोन साबायखर बावबाय आरो ना ब्लग्सआव माने संनाय खावनायखौ देखायबा जानायखौ एसे लाफानो लुबैयो आंबो नोंथांमोना मोजां मोनलागिरदांमोन ओमफ्राय आं ब्लग्सखौ समायनाय मोनो आरो ना बेबायदि खालामबा ओमफ्राय बांद्राय फेथे फेथे दाजाया दा फिसाजोआ बोरैबा सिखारबाथाय जानानै लालायगोन आद्रा उन्दुनो होनबाथाय बिमाखौ लुगैफिनो ना उन्दैफ्रा दे होमब्ला बिदिब्ला सनाफोर थेंक इउ सो माच